इउपिपिएल गैया रावबो, बिपिएफ गैया रावबो, बिजेपि गैया, बेबायदि साननाय जेबो गैया। सोरबा एबसु साननाय गैया, सोरबा बिसु, सोरबा बनसु, बेबायदि जोंनियाव साननाय गैया। हारि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि गासैबो जुदि बिग्रायनो जुदि फैदोंब्ला बेयाव नोंसोर बेयाव जेबो साननायनि बेयाव मोनथाय गैया। हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय जेबो सानदोंब्ला खौसेयै जोङो बिग्रायगोन होननानै जोङो दावगालांदों। बेयाव जोङो जेबो नों उमुक अर्गानाइजेसननिफ्राय फैदों, नों उमुक अर्गानाइजेसननिफ्राय फैदों, नों उमुकनिफ्राय फैदों होननानै जोङो बिग्रायाखै। नाथाय जोंनि बिग्रायनायखौ, थार गोसोजों बिग्रायनायखौ, मोनथायनि थाखाय बिग्रायनायखौ, सयथा जनजातिनो एसटि होनायनि बिरुद्धे फरायसाफोरा बिग्रायनायखौ बिथांमोना मा षडयन्त्र होदों ससियेल मिडियाआव नाय। बिथांमोना बुंदों, एबसुनि मानसि, इउपिपिएलनि मानसि फैनानै बिटिसि सेक्रेटारिखौ जोख्रुबदों, बुख्रुबदों होननानै। टटेलि बेयो मिसा। खोनाबाय? बे दिनखालिथ' गोबां मानसि दंमोन, गोबां राभानि मानसि दङ, बर'फोर मानसि दङ, बेयावथ' गोबां मानसिफोर दंमोन। माबोरै बेबायदि जानो हागौ? बेखौ जोङो निन्दा होदों आरो जोबोद दुखु मोनदों। आं सिदायै आं नोंथांमोननि गिबिसिन बारावनो आं फोरमायदों, जोंनि बिग्रायनाया सोरबा इउपिपिएलनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा। जोंनि बिग्रायनाया बिपिएफनि आरो बिजेपिनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा। जोंनि बिग्रायनाया जाबाय ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनाय। आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनायनि थाखायनो दाखालि जोङो खावलायदों, इउपिपिएलनियाबो फै, बिपिएफनियाबो फै, सोरबा बिएससिनियाबो फै, आबसुनियाबो फै, गासैबो अर्गानाइजेसना फै, जोङो बिग्रायगोन। नोंथांनि थाखाय थैनो नांगौब्ला जों जमा होगोन, नंगौ नङा? आरो सानदों, बिथांमोना ससियेल मिडियाआव ओरैबायदि गाज्रि गाज्रि लिरदों, जों जेबो साना। आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैगोन, जाय ससियेल मिडियाआव लिरदों, रायजो बिथांमोना मानो सावरायनाय नङा? जोंनि आदै मादै, आइ आफा, आबौ आबै बिथांमोना गामि संसाराव थानानै बिथांमोना मा सानदों? बिथांमोना ओंखारबोनांगोन। दिनै गामि ओनसोलाव सोरबाफोर थायो, बिथांमोना ससियेल मिडियाआव अपेनलि लिरनानै बुंबाय थादों, अमुक अमुक बिथांमोना फाल्थु, बिथांमोना सोरबा थुनज्लायनाय। बेफोरबायदि मानसिखौ रायजो राजा नोंथांमोना, लाइमोन नोंथांमोना हमनानै मानो बिजिराखै? जोंहा बेयाव सन्देह दङ। बेखौ बिजिरनांगोन ना नङा? हमनानै बिथांमोनखौ बिजिरनांगोन ना नङा? बिथांमोना ट्राइबेल माहारि फरायसाफोरा खौसे जानानै जेबो राजनितिकनि लोब्बा लायालासिनो जोङो बिग्रायनो ओंखारबोनायखौ बिथांमोना मानो षडयन्त्र खालामदों? बिथांमोना इउटुबाव, बिथांमोना फेसबुक पेजाव मानो बेबायदि लिरदों? बिथांमोनखौ गामि गामि रायजो राजाफोरा, फरायसाफोरा बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ, नोंथाङा एसटि होनायाव सापर्ट दंना गैया होननानै बिथांमोनखौ अपेनलि जों कुइसन खालामनांगौ। आरो बिथांनि मतामतखौ रायजो राजा बिथांमोना लानांगौ, फरायसाफोरा लानांगौ आरो बिथांमोनखौ थोंजोङै बिथांमोनखौ सोंनांगौ थोंजोङैनो। जुदि बिथांमोना थोंजोङै जुदि बुङोब्ला, ट्राइबेल सयथा जनजातिनो ट्राइबेल होनांगौ होननानै जुदि बुङोब्ला, रायजोआ बेखौ स्पटलि बिजिरनांगौ, स्टुडेन्टआ बेखौ स्पटलि बेयावनो बिजिरनांगौ। बिजिरनांगौ ना नङा? जों बुंबाय, पलिटिकेलखौ लानानै बर' हारिया दिनैसिमबो खौसे गैया, बेखौ नोंथांमोनाबो मोनथियो। पलिटिकेलनि लामा लानानै दिनै जोंनि लिडारफोरा जेबो फंसेबो राव बुङाखै, बेखौ नोंथांमोना नुदों। नुदोंना नुवाखै? सोरबा सानदों, आं एसटिनि बिरुद्धि बुंदों, आंनि गादिया गोमागोन, आं एसटिनि बिरुद्धि जुदि बुङोब्ला बेलेग जातिया आंनो भट होनाय नङा, बिदि जुदि सानदोंब्ला खोनासं बिथांमोना। जोंनि लाइमोनफोरा, दिनैनि लाइमोनफोरा एसेबां देंग्रा दिंग्रि नंला, गोदो गोदायनि लाइमोन नंला। बियो 2025नि बियो लाइमोन, जोंनि ट्राइबेल माहारिनि बियो लाइमोन। बिथांमोना मोनथिनाया गोनां। जोङो रावखौबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारखौ जोङो थांखिनानै जोङो बुंनो साना। नाथाय जायफोर सरकार सालायदों, मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि सारनिफ्राय लानानै जायफोर जि बेयावहाय जि एमएलए दङ, जोंहा मन्त्रि दङ, जोंहा बुंनांगोन जोङो, जोंहा जोंनि आसाम लेजिसलेटिभ एसेम्ब्लियाव जोंहा स्पिकार दङ, मानगोनां बिथां सार बिस्वजित दैमारि सार, बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो। बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय बिथांखौ जोङो सानदोंमोन गादि सासे दैदेनगिरि। नाथाय जोङो दाबो जोङो सानो, बिथांमोनखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो सानो। मानो होननानै बुङोब्ला जों भट होनानै बिथांमोनखौ दैथायहरदों। जुदि बिथांमोनानो जुदि फंसे जुदि राव बुङाब्ला जोंनि फोथायनाया सोरनियाव थागोन? नंगौ नङा? कुइसना जोबोद गोदोर कुइसन। बेखौ जोङो मोनथिना लानाया मोजां। दिनैनि दिनाव आं बुंगोन, सोरबा जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो मुर्दाबाद जोङो दिनैनि दिनाव होनदों, सोरबा प्रमद बर'खौ जों मुर्दाबाद होननानै बुंदों, इउजि ब्रह्मखौ जोङो मुर्दाबाद होननानै सोहराव बुंदों। बिथांमोना मानो लाबा लाबनि थाखाय बिथांमोना जि फाव फान्दायगासिनो दङ, बिथांमोना एबसुनि, इउपिपिएलनि सोरनिबा सोरनिबा होननानै मानो बुंदों? जों गोरिबिनि नङा, जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ओंखारबोदों। मानो बिथांमोना षडयन्त्र खालामनानै जोंनि बे बिग्रायनायखौ मानो थाखाय बिथांमोना स्टप खालामनो नागिरदों? रायजो राजा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो आं बुंहरदों, फरायसा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंहरदों, बिनि सायाव बिजिरनायनि सम फैबाय। राजनितिखौ लानानै जोंहा साननो गोनां जेबो गैया। गिबियाव जोंहा जाथि जागोन, गिबियाव जोंहा हारि जागोन, बिनि उनावसो राजनितिखौ बिथांमोना खालामदों ना नङा? गिबियाव मा जानांगोन? जाथि फार्स्ट। गिबियाव जाथि, बिनि उनावसो राजनितिआ फैनांगोन। बेखौ जोङो थोंजोङैनो जों बुंना होदों। दिनैनि दिनाव बिथांमोना सानदों, सल जाथिनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिया खहा जाया होननानै बिथांमोना रिटर्न दासिमबो मानो लिरना होआखै? जोङो जायफोर बुंदों, जायफोर राजनितिक दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ, सयथा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंना थाखानाय एसटिया मान्य जानाया जेबो जोबनाय नङा होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ। दासिमबो मानो बिथांमोना रिटर्न होनो हायाखै? खोनादों? दासिमबो बिथांमोना मानो रिटर्न होनो हायाखै? मानि थाखाय बिथांमोना पलिटिकेलनि लाबालाबनि थाखाय मानि थाखाय बिथांमोना थुनज्लायगासिनो दङ? बेखौ जोङो मानिना लानो हानाय नङा। ट्राइबेल माहारि हिसाबै नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों, जोंनि बिग्रायनाया सोलिलांबाय थागोन, सोलिलांबाय थागोन, जालांबाय थागोन, जेब्लानिसिम सय जनजातिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जोङो गसंबाय थागोन आरो बे गसंनाया मोनसे फिथाइसिम मोनहैनांगोन। आं बुंदों, जोंनि बिग्रायनाया बे कलेज लेभेलाव बिग्रायबानो जोङो जानाय नङा। जोंनि बिग्रायनाया बे बिटिसि हालामाव बिग्रायबानो जानाय नङा। जोंनि बिग्रायनाया आसाम एसेम्ब्लियावबो जोङो जाहैगोन। आसाम एसेम्ब्लिनिफ्राय थांनानै जोंनि बिग्रायनाया पार्लियामेन्टआव जाहैगोन। जेब्ला उइन्टार सेसननि जेब्ला पार्लियामेन्ट बेयाव जागोन, बेयाव जोंहा सानै एमपि दङ, सानै एमपि दङ, रोंगोरा सार आरो बेजों लोगोसे जयन्त सार बिथांमोना दङ। बिथांमोना जुदि सिरि सिरि थानानै खुगा बेखेवालासिनो जुदि फैयोब्ला बेखौ लाइमोनफोरा गनायनाय नङा। गनायगोन नामा? गनायगोन नामा? सयथा जनजातिनि एसटिनि जा बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआ बेयाव दैथायहरदों, बिनि बिरुद्धे बिथांमोना डिबेट खालामनांगोन, टेबोल होनांगोन। बिथांमोना बुंनांगोन ना नङा? जोंनि बे थानाय नङा। आं जिमानखिनि मेइन पइन्ट, जिमानखिनि बुंनो दङ, बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायलांबाय। आरो आं मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो आं फोरमायगोन, जि सयथा जनजातिनो जि स्टेट गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्मानि जि थुनज्लायनायाव आरो बेजोंनो लोगोसे जोंना ट्राइबेल मिनिस्टार रमेश बेगसा बिथाङाबो सासे ट्राइबेल नंगौ नङा? बिथाङाबो ट्राइबेलनि जि गावनि जि लाबा लाबनि थाखाय बिथांमोना जि 2026 मायथाइयाव जि इलेकसन फैगासिनो दङ, दा बिनि थाखाय माखासे षडयन्त्र जानो हागौ। बर' हारिया दिनै मोनसे स्टेजसिम मोनफैबाय। जोंनि ट्राइबेल माहारिया, आं बिटिआरनि हालामखौनो आं बुंबाय, बिग्रायै बिग्रायै बिएसि मोनबोबाय, बिटिसि मोनबोबाय, बिटिआर मोनबोबाय, जिआइ टेग जाबाय जोंहा। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि माहारिनि आफादफोर आरो बेजोंनो लोगोसे बर' माहारिया मोनसे ओरैबायदि मोनसे स्टेन्डार्ड, मोनसे लेभेलसिम मोनफैबायमोन। दिल्लीफोराव प्रग्राम खुङो, ओरैबायदि मोनसे मोजां मोजां प्रग्राम खुंनानै हारिखौ सिनायनाय माखासे नेसनेल लेभेलाव मोनसे स्टेजसिम जोंनि बर' हारिया थांबायमोन। ओरैबायदि मोनसे दावगानाय लामाथिं जोंनि बर' हारिया थांनो नागिरदोंमोन, जोंनि ट्राइबेल माहारिया थांनो नागिरदोंमोन। मा बेयाव षडयन्त्र थानो हागौ, बेखौ जों मोनथिया। जि जोंनि हारि माहारिखौ थामोनथा रैखाथिखौ बिथांमोना गादबनाय, नेवसिनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंखौ नासयनाय, बेबायदि मोनसे षडयन्त्र खालामनानै सयजनि जनजातिनो बिथांमोना एसटि होनानै जोंनि मान मर्यादा आरो माखासे बिथिंखौ बिथांमोना सिफायनो नागिरदों। दा बिनि थाखायनो फरायसाफोरा बेयावहाय थुबुर जादों। जुदि रावाबो जुदि बर'नि जुदि थै गैयामोनब्ला, ट्राइबेल माहारिनि जुदि थै गैयामोनब्ला, मानोथो बेयाव बिग्रायनो फैगौमोन? बिथांमोना मानो साना? लिडारफोरा मानो खुगा बेखेवा? गावनि लाबा लाब पलिटिकेलावथ' बिथांमोना जाबाय थागोन। बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो। हाग्रामा महिलारि सारखौबो जों रिसपेक्ट होयो, प्रमद बर'खौबो रिसपेक्ट होयो, इउजि ब्रह्म सार बिथांमोनखौबो जों रिसपेक्ट होयो, जयन्त रंगोरा सार बिथांमोनखौबो जों रिसपेक्ट होयो, बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो रिसपेक्ट होयो। नाथाय एसटिनि बिरुद्धे जुदि फंसेबो जुदि बाथ्रा जुदि बुङाब्ला, बिथांमोनखौ जोङो राजा लामायाव ओंखारनाब्लाबो जोंनि धरनाखौ जों बिथांमोननि बेरेखायै जों होनो गोनां जों बायदिबा जागोन। जागोन ना जाया? जागोन ना जाया? बेनि नंगौ ना नङा? स' बिनि। इनकाम होलायबाय। बेयाव सोरबा उमुक, सोरबा उमुक, सोरबा उमुक बिनि साननायनि बाथ्रा नङा। नैबे जाबाय जोंनि ट्राइबेल माहारिखौ खौसे लांनानै जोंनि थामोनथा रैखाथिखौ जोङो लाखिनाय आरो लाखिनानै जोङो सोमावसारलांबाय थागोन, सोमावसारलांबाय थागोन, जेब्लानोखि जोंनि जे थांखिसिम जोङो मोननैया। आं बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय, बेबायदिनो हाबाफारिखौ लादों, नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों। आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय मोनसे मेसेजखौ होनांगौ, मोनसे मेसेजा जोंनिफ्राय क्लियार थानांगौ। बेयाव ना बिपिएफ दङ, ना इउपिपिएल दङ, ना बिजेपि दङ, ना सोरबा उमुक माबा मोनसे माहारि आफादजों थुनज्लायनानै सोरबा माबा माबा उमुक उमुक जानानै बे बिग्रायनायखौ जागायदों। थोंजों मोनसेल' बाथ्रा बुंनांगोन, बेयाव एबसुनिबो मानसि दङ, ट्राइबेल माहारिनिबो मानसि दङ, राभाफोरनिबो मानसि दङ। सोरबा इउपिपिएलनि मानसियाबो जुदि बिग्रायनो गोसो दङब्ला फै, बिपिएफनि बिग्रायनो गोसो दङब्ला फै, बिजेपिनि बिग्रायनो गोसो दङब्ला फै, जोंहा जेबो बादा गैया। हारिनि थामोनथाय, हारि आरो जोंनि जि थामोनथानि जि रैखाथिया थानांगोन आरो बेखौ लानानैसो जोंनि इयुन संसारा जोङो थांगोन। माब्लाबो साननाङा दिनैनि साना बिग्रायनायनि सम, जांख्रिखांनायनि सम। दिनै जों जुदि बिग्रायाब्ला माब्ला जों बिग्रायगोन? जोंनि बर' समाजा, ट्राइबेल माहारिया दिनैनो जोङो संसार गैया, जुग जुग हाजार हाजार बोसोर बेबायदिनो संसार जालांबाय थागोन। होमब्ला जोंनि गथ'फोरा मा जागोन? जों मा जागोन? जोंनि उननिफ्राय उन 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 जेनेरेसना मा जागोन? बेखौ साननायनि समा फैदों। आरो बेनिखायनो आं खावलायगोन, दिनैनि बे जि स्पिचनि गेजेरजों, बर' रायजो राजाफोरा मानो गामि गामि उन्दुनानै दंबाय थायो? मानो उन्दुनानै दंबाय थायो? बिराद गिदिर कुइसन बियो। फरायसाफोरा दावहाथिलियाव ओंखारबाय, बिथांमोना मानि थाखाय ओंखारबोआखै? बिथांमोना गामि गामि बिथांमोना सावरायनांगोन। बिथांमोना एरिया एरिया बिथांमोना सोमावसारनायखौ बिथांमोनाबो मानो जागायाखै? खोनाबाय? बेलेग जाथिया ससियेल मिडियायाव ओंखारनानै अपेनलि दंगासिनो दङ। आथिंनि आफा खफायाव जोंना आथिं सिङाव जोंखौ ट्राइबेल माहारिखौ लाखिगोन, उमुक लाखिगोन, गादबगोन, बेफोर बाथ्राखौ अपेनलि बिथांमोननि जि लिडारफोरानो जा, मायानो जा, अपेनलि बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनि आइ आफा, आदा बाजै, आबौ आबै, आदै मादैमुवा मानो उन्दुनानै दंबाय थायो? जोबोद गोदोर कुइसन। फरायसाफोरा बिग्रायबाबो दाय, फरायसाफोरा बिग्रायाबाबो दाय। होमबा बिथांमोननि बायदिब्ला मा जानांगौ? आरो दाखालि बिग्रायनायाव बिटिसि सेक्रेटारिखौ बुंबाय थादों, थैजों मोननाय बियो मोनसे नेरसोनथि मानल' जादा, जोंनि बिग्रायनायखौ निन्दा होबाय थादों। जों बुंदों, जोंना बेखौबो जोंहा माबा मोनसे जोंहा हुलुस माबा मोनसे जोंहा गोरोन्थि जानो हागौ, नाथाय जोंनि बिग्रायनायखौथ' बेबायदि निन्दा होनो नाङा। जोंनि बिग्रायनायखौथ' बेबायदि नेवसिनानै पलिटिकेल पार्टिसनि लाबा खालामनानै उमुख खालामनाङा। जों जेबो इउपिपिएलबो नङा, जों बिपिएफबो नङा, जों बिजेपिबो नङा। थोंजों खोथाया बेनो, जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै गसंदों, ट्राइबेल हिसाबै जोङो नांलांबाय थागोन आरो बेयाव जोङो जोंनि जिउखौ जों होनोबो थाखाय जोङो राजि। जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि मोनथाया थांना थानांगोन। बेनिखायनो बिथांमोनखौ बुंदों आं, राजनितिका माब्लाबो पास जानो हाया, राजनितिका सेकेन्ड जानांगौ। जातिया फार्स्ट, बिनि उनाव राजनिति। बिथांमोनखौ जेब्लाबो जों बुंदों। आरो मोनसे बाथ्राखौ जोङो हमनो हायासै, मोनसे बाथ्राया ओरैबायदि जोंनि गेजेराव बिराद गोदोर कुइसन जानानै फैबाय, जि आसाम एसेम्ब्लियाव जि सयथा जनजातिनो, जि सयथा जनजातिनि जि एसटिखौ बिथांमोना बिलखौ पास खालामबाय। बेयाव गोबां मानसिफोरा बेयाव डिसकासन खालामफैदों, गोबां मानसिफोरा बेयाव जिरायदों ना। जोंनि सोरबा मन्त्रिया बुंदों, उर्खाव सारासो बुंदों ना, सोरबा लरेन इस्लारि सारासो बुंदों ना, सोरबा सरन बर' सारासो बुंदों ना, सोरबा रबिराम नार्जारि सार बिथांमोनासो बुंदों। बेयावहाय जोंनि एमएलएआ, बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट खालामो, नाथाय बिथांमोना जोंनि मान मर्यादा थामोनथायनि थाखायबो बिथांमोना नांनांगोन। बेयावहाय मानो थाखाय फंसेबो दिनैसिमबो बिथांमोननि गेजेराव राव गैया, बाथ्रा गैया, स्टेटमेन्टआनो गैया? आरो जुदि जोङो माब्लाबो बेखिनि बाथ्राखौ गनायनानै लानो हायादि सयथा जनजातिनि एसटि होयोब्ला जोंहा जेबो खहा जाया होननानै, बेखौ जों मानिनानै जों लागोन नामा? जोङो माब्लाबो जों मानिनानै लानो हाया, बे सिदा खोथा। आं बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। नोंथांमोना धैर्य आरो बिग्रायनायखौ जोङो जागायलांबाय थागोन। जोंनि बिग्रायनायखौ जोङो पिसफुलि जोङो बिग्रायलांगोन। साननो गोनां जेबो गैया, बेले बेजे साननो गोनां जेबो गैया। जोंहा थांखिया मोनसेयानो, सयथा जनजातिनि जि एसटि होनायनि बेरेखायै जों गसंगोन, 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 बिग्रायगोन, बिग्रायगोन, बिग्रायगोन। नांगौबा जों जोंनि जिउखौबो जों होगोन। बेखौ जोङो थोंजों जों फोरमायगोन। आरो बेखौनो आं बुंगोन, नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा जुदि ससियेल मिडियायाव सोरबा जुदि इउज खालामदोंब्ला, सोरबा भिडिअ जुदि खेबदोंब्ला, जायफोर जोंनि बिग्रायनायखौ सोरनिबा राजनितिकनि जुदि महर होनो नागिरदोंब्ला, बिथांमोनखौ रायजो राजा आरो फरायसा बिथांमोना न' न' थांनानै बिथां। बिथांमोनखौ सोंजां, बिथांमोनखौ कुइसन खालाम, बिथांनि बिमा बिफाखौ कुइसन खालाम, बिथांमोनखौ कुइसन खालाम। कुइसना बेनो जानांगौ, नोंथाङा ट्राइबेल माहारिनि थै दङना गैया? नोंथाङा एसटि होनायाव आखाइ दङ नामा? नोंथाङा एसटि होजानो लुबैयो नामा? नोंहा एसटि होनायनि सायाव, बिग्रायनायनि सायाव माबा मोनसे नोंहा सन्देह दङ नामा होननानै बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ आरो हमनांगौ आरो बिथांमोनखौ मिटिं लानांगौ। थोंजोङैनो आं बाथ्रा बुंबाय। बेबायदि सोलायनानै थानाय समाव बिथांमोनखौ एप्रिलनि बेबायदि जोंखौ सोंखारिनो आरो बुखिनानै जोङो हजम खालामनो जों हानाय नङा। लाइमोननि पावारखौ जों दिन्थिनांगोन। दिन्थिगोन ना दिन्थिया? जों जुदि जाखाङोब्ला बिटिसिआवनो जोङो सोमावसारगोन, आसाम एसेम्बिलियाव जोङो स्टेटआवनो जों सोमावसारगोन, जन्तर मन्तराव जों सोमावसारहैगोन। थांखिया मोनसेयानो, मोनद' जाफिनो एसटि होनायनि बिरुद्धे राजनैतिक दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंनांगौ गोख्रोङैनो आरो बिथांमोना बिथांमोननि स्टेटमेन्टखौ लानांगौ। नङाबा लाइमोन नोंथांमोनाबो बिजिरनानै नायनांगोन बिथांमोनखौबो। थोंजोङैनो आं बिथांमोनखौ आं फोरमायहरबाय, बिथांमोना राजनिति खालामनायाव जोंहा जेबो आखाइ गैया। राजनितिखौ खालामबा बिथांमोना खालाम, नाथाय माहारिखौ बिथांमोना फासनाय। बिथांमोना उन्दै उन्दै जोहोलावफोरखौ नाय, उन्दै उन्दै युथफोरखौ नाय, फैनो गोनां जेनेरेसनखौ नाय। दानि समखौ बिथांमोना गारि लानानै, थाखा फैसा लानानै, गारि घोड़ा लानानै, न' बां लुनानै बिथांमोना सानदों नामा जि जोंहा जेबो बिजों लोब्बा गैया? फरायसाफोरा बिग्रायबाय थादों, राजनितिकनि महर होनानै जोंनि बिग्रायनायखौ स्टप खालामनो नागिरदों। बेखौ जोङो माब्लाबो जों मानिनानै लानो हानाय नङा। आं जोबनायाव आं बेखौनो फोरमायगोन, पिसफुलि जोङो प्रटेस्टखौ जों लांबाय थागोन, लांबाय थागोन, लांबाय थागोन। नोंथांमोनाबो बयबो गोख्रोङै जों बाहागो लानांगोन बेयाव। दाना हाजार हाजार स्टुडेन्ट जादों, लाख लाख लाइमोनफोरा बेयाव फैनानै बाहागो लानांगोन। बिथांमोना साननाङा, सोरबा सानदों, सोरबा माहाजोननि फिसालाफोर, सोरबा हमनानै ला गामि ओनसोलाव थानाय फिसालाफोर, उमुख उमुख गोजान गोजानाव बिथांमोना फरायदों, गोजान गोजानाव बिथांमोना थादों, बेखौ बिथांमोनखौ जों जेबो बुंनो साना। नाथाय गामि ओनसोलाव थानाय, समाजाव थानाय, इन्टेलेक्सुयेलाव थानाय बिथांमोना बुंनांगोन, जोंनो बिग्रायनानै थैयोबा जानाय नङा, बिथांमोनाबो फैनांगोन। लेपटप खुलुमनानै उन्दुना थाबा जानाय नङा, बिथांमोनाबो फैनांगोन। बाथ्राखौ ससियेल मिडियाआव गामियाव थानानै कमेन्ट बेबायदि लिरनानै ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनानै जानाय नङा, बिथांमोनाबो फैनांगोन। आं बुंगोन नोंथांमोन, आं थोंजोङैनो आं बुंगोन, दिनैनि समाव जेसेबांखि बिग्रायनाय जादों, 10 थाखा 20 थाखा खांनानै जोङो बिग्रायदों ना सोरबा राजनितिक पार्टिनिफ्राय जों फैसा लादों ना सोरनिबा इन्टेलेक्सुयेलनिफ्राय जों फैसा लादों? थोंजोङै जों बुंदों, जोंनि मोनथायनि थाखाय जोङो गावनो 10 थाइनै फैसा खांनानै जोङो बिग्रायनायखौ जों लादों। आरो बेखौ जुदि पलिटिकेल जुदि महरै नागिरदोंब्ला साबधान बिथांमोना आरो बिथांमोनखौ हमनानै गामि ओनसोलाव बिजिरनांगौ आरो लाइमोनफोरा न' न' थांनानै बिथांमोनखौ कुइसनखौ खालामनांगौ। आरो जोबनायाव नोंथांमोनखौ आं साबायखर बावनानै मोननैसो स्लगानजों आंनि बिबुंथिखौ आं फोजोबगोन। जय बर' हारिनि!